हेल' लोगोफोर, दिनैनि गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसेबाव बरायग्रोनानै लाग्रोनाय थानाय बे लोगोफोर। स' लोगोफोर, ओरैनोथ' नोंथांमोना दायो भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों दिनै आं मानि सायावहाय भिडिअखौ लानानै फैदों। लोगोफोर, दायो आं नोंथांमोननि सेराव फैलायबाय मोनसे गोदानै फैनो गोनां मोनसे शर्ट कमेडि बर' सावथुननि सायाव आपडेट लानानै। लोगोफोर, बे बर' सावथुनखौथ' नोंथांमोना गोबाङानो नायबाय थाखादों आरो नुबाय थाखादों, नङा होमबा लोगोफोर? बे मोनसे कमेडि शर्ट मुभिखौ नोंथांमोना गोबाङानो फेमिलि एन्टारटेनमेन्ट चेनेलनि गेजेरजों गोबाङानो नायबाय थाखादों, नङा होमबा लोगोफोर? आरो नोंथांमोना गोबाङानो नुबाय थाखादों आरो जोबोरैनो अनसायदों आरो गोबां रायजो राजाफोरनि बे शर्ट मुभिया जोबोरैनो अनसायनाय मोन्दों। लोगोफोर, बे बर' सावथुननि मुङानो जादों खांखिला गोफार। ओमफ्राय लोगोफोर, बे खांखिला गोफार मोनसे कमेडि शर्ट मुभियावनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनखादों जयन्त बसुमतारी, प्रिया बसुमतारी, फैलाव बसुमतारी आरो रैसु प्रेक्टिकेल बसुमतारी। आरो लोगोफोर, बे बर' सावथुननि स्ट'रि, स्क्रिप्ट आरो डाइरेक्सनखौ खालामदों बिथां जयन्त बसुमतारी बिथाङानो। स' ओमफ्राय लोगोफोर, नोंथांमोना बे खांखिला गोफार मोनसे कमेडि शर्ट मुभिखौ गोबाङानो नायबाय थाखादों आरो नुबाय थाखादों, नङा होमबा लोगोफोर? पार्ट बाय पार्ट बिथांमोना रिलिज खालामगासिनो दंखायो फेमिलि एन्टारटेनमेन्ट चेनेलनि गेजेरजों। स' नोंथांमोना गोबाङानो पार्ट 1निफ्राय लानानै पार्ट 13सिम अलरेडि नायखाबाय आरो बिथांमोना रिलिज खालामनानै होखाबाय पार्ट 13सिम अलरेडि। स' आरो लोगोफोर, नोंथांमोना बे खांखिला गोफार मोनसे कमेडि शर्ट मुभिनि पार्ट 14खौ जोबोरैनो नायनो नायनो होननानै एक्साइटेड जाबाय थादोंमोन। गोबाङानो कमेन्ट्सबो खालामदोंमोन माब्ला रिलिज खालामगोन आरो माब्ला नुनो मोनगोन होननानै। लोगोफोर, बे खांखिला गोफार मोनसे कमेडि शर्ट मुभिनि पार्ट 14आ रिलिज जानानै थांबाय। लोगोफोर, जुदि दासिमाव नोंथांमोना सोरबाफोर दासिमाव नायालासिनो थादोंब्ला फेमिलि एन्टारटेनमेन्ट चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना बयबो थांनानै नायहैदो लोगोफोर। आरो सोर सोर नोंथांमोना दासिमाव नायखो आरो नायनानै माबोरै मोनखो, बयबो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो लोगोफोर। स' आरो नोंथांमोना बे पार्ट 14खौ नायखांनायनि उनाव पार्ट 15खौ नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दं नामा? जुदि नोंथांमोना नायनो थाखाय बेनि पार्ट 15खौ एक्साइटेड जानानै दङब्ला कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो लोगोफोर। स' बिथांमोना बेनि पार्ट 15खौबो थाबैनो फेमिलि एन्टारटेनमेन्ट चेनेलनि गेजेरजोंनो स' रिलिज खालामनानै होगोन। स' नोंथांमोना बयबो नायनानै बेनि पार्ट 14खौ सापर्ट खालामहैब्लानो जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर, लोगोसेनो दिनैनि शर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लादो, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान गोदान फैनो गोनां शर्ट मुभिफोरनि आरो फुल मुभिफोरनि मिउजिक भिडिअफोरनि आपडेट्सफोरखौ मोनथिबाय थायो।